सब सुजुबना नायनि फै नोंसिना आबा सेरसेल' खमथार सेरसे ओरैनो आरो केजिनि जों साथामबो बुलायलायबा समानसो जागोन बेलाय आंनिया बेलेग So guys, गोबाव सम जाबाय सप्तासे जाबाय भिडिअ बानायैया ओमफ्राय दिनैसो भिडिअ बानायलायदों बेनि रिजनखौबो बुंनानै होगोन आङो मानो थाखाय होननानै दाखालिनिफ्राय जेबो आपडेट गैथ'वामोन ना माने जेबो आङो माबा स्ट'रिसफोरबो होनानै होआखै स' दा माबायाव थांग्रोनि एसे दखानाव थांनि माबा जिर'स खालामनो थाखाय हा बेखौबो ना बेनि गेजेरावनो मानो भिडिअ होआखैमोन होनबाथाय आङो बुंनानै होखादोंसै डाइरेक्टनो दाखालिनिफ्राय जेब्लानिफ्राय दाखालि मोनसे भिडिअ फैदोंमोन ना बे समनि नेक्स्ट दिननिफ्रायनो ओरैबायदि लोमजाना दंमोन सानथाम उन्दुना थादों सिखारनो हायाखै ओमफ्राय बे सानथामाव 4 केजि खमायदों ओमफ्राय दासिमहालागै खै केजि खमिखोथाय आङो अजना दा दसे थानानै फैनानै सुनानै नायग्रो मोजांनो खामनो फैगोन ना ओंखामबो जायाखै मुलिसो जागासिनो दं आङो दासिमबो माबा माबि रोदानि ना मा खालामनोसै दे ओरैबायदि खस्थ' मोनदों दाखालि बावै मा बुंनो आरो एकदम सानथामाव 4 केजि खमिनायाबो धेमाल नङा दा नायफैगोन खै केजि जाखो जामारखो दा दा ओरैबायदि रानदोंना आङो खिन्थु दा गस्ला गाननायखाय बारा राननाय बायदि नुवाखै नङाबा साफा रानजोब्बाय सिगां जेरैमोन ना दाखालि साननै सप्तासे आगोलाव जेरै एसे मोदोम दंमोन एसेबाबो दंमोन जेनेबा गावनि आन्था दा डेन्जार रानबाय लामायानो नै जि हामाथार गामिनि लामा ना थांगासिनो मोजां मोनबाय गोलैगोन दासो सफैबाय बेनिफ्राय खामानि मावगासिनो मोनाया बेखौ सिनबाय माबाय गरमाव हा गोलोमजोब्बाय माथो हा हाग्रा सैदा आं हाग्रा जेव जाजोब्बाय मादै लिंहरदोंमोन गोलोमजोब्बाय खोनायाखैना दा ओंखाम जालाजोंसै ओंखामबो उखैबाय जानो बेसेबांबा गोबाव लाबाय So guys, भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे गेमिं एप्लिकेशन सायाव बुंनानै नै जायनि नामा जाहैबाय रुमि वालेट स' फार्स्टआव नोंथांमोना बेयाव रेजिस्टार खालामना लाग्रोनांगोन जेब्ला नों रेजिस्टार खालामना लागोन ना अब्ला बेयाव 41 रुपिस फ्रियावनो मोनगोन लोगोसे बेयाव रिफार एन्ड आर्न माने लोगोफोरनो शेयार खालामनाबो इनकाम खालामनो हायो स' बेनि गेजेरावनो नोङो बेयाव सबनि अपसनबो दं नों जुदि रिसार्च खालामनो गोसो दंबाथाय नों बे रिसार्चआव थांनानै नोंनो जेसेबांखिनि रां नांगौ नोङो रिसार्च खालामना लाबानो जाबाय स' बेनि गेजेरावनो नोंथांमोननो दा ड्रागन भार्सेस टाइगार गेम गेलेना देखायदोंसै स' गाइस दायो आङो ड्रागन भार्सेस टाइगाराव फैबाय बेनिफ्राय आङो दा ड्रागनावनो होनानैसै 300 रुपिस फार्स्टआव बेनिफ्राय रिजाल्टखौ नायदोंसै आङो एसे खम गेलेनि एसेबांखिनि अफार गेलेया अके रिजाल्टआ मा जायो ड्रागनाव होदों दे अके फार्स्टआवनो देरहादों नोंथांमोना नुखाबायानो एबार सेकेन्डआवबो ड्रागनावनो होदोंसै मानोना बेजाय 3 टाइम मोनबाय जानो हागौ 4 टाइमाबो इजायनो मोनगोन एबारबो 300खौनो होगोन आङो बारा होआ स' नायदोंसै एसेबांखिनि अफार गेलेदों खेबनै गेलेना होदोंसै ओमफ्राय जायोबाथाय डाइरेक्ट उइथड्र खालामखादोंसै देरहायोबा अके नुखादोंआनो एबारबो देरहाबाय आङो बेनि उइथड्रल प्रसेसआबो जोबोर इजि नोंनो जेसेबांखिनि एमाउन्ट नांगौ बेयाव होना लाबानो जाबाय बेंक एकाउन्ट नङाबा UPI जोंबो हागोन नोङो ओमफ्राय आं नोंथांमोननो डेसक्रिपसन नङाबा कमेन्ट बक्सआव बेनि लिंकखौ होनानै होगोन दे नोंथांमोना थांनानै डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय दिनै नायलायदोंसै दाखालिथ' नायखाबायमोन दिनै बेसेबांखिनि थांखो नायदोंसै र' ओंखाम जायाखै ओंखाम जायानो आगोलावनो जिर' जाग्रोथो खेबसे जाबाय नायफैलाय बो बे नाम्बारा बेसेबां 67 होमबाथाय आङो दाखालि 72 ना 71 दंमोनथाय 71 मोन नामा
7, 9, 10. 4 केजि दा 67 जाना दंबाथाय दाखालिबावै 71 खौनो सानना ला जेनेबा दा होमबा 71 निफ्राय 67 सफैबाथाय बेसेबां जाखो 4 केजि 4 केजि खमायनाया धेमालि नङा माथो सप्तासेयाव 4 केजि डेन्जार जाखाबायना आं 70 बारना दंमोन दे नोंखौ नायनो दे गाखो बेथ' बेसेबांमोनलाय 57 57 निफ्राय खमियाबो बारियाबो 57 आरो ओंखाम जाबा दा ओंखाम जाबाबो बेसेबांआनो जागोन ओंखाम जाबाबो 57 बेसेबांआनो बेनिफ्राय खमियाबो बारियाबो ओमफ्राय थैयो दे गाज्रिनिखौ नायलाय गाखो खै केजि 56 हा 56 होमबा नोंनिफ्राय माथो खमसोलाय रेमजे बाय 57 मोनलां 1 केजि हेरफेर आरो जाबाय इनो 8.5 केजियानो इलाय बेबो खमायथारा माबा दाउ गैया आरोना 10 केजि जानांगौमोन जागोन र' गैया आरो आया बोरै आयै फै गाखो फैलाय नायनि सब सुजोबना नायनि फै नोंसिना होमबा सेरसेल' खोन्थार सेरसे ओरैनो आरो 1 केजिनि साथामबो बुलायलायबा समानसो जागोन बेलाय आंनिया बेलेग बुलायनो हागोन माथो साथामबो एखे गाखो खम जाबाय आरो आंना गस्ला गैया जेबो गैया 53 सबसे खम बिलाय मोदोम गोनां नुयो आंनि फारसे मोदोम दंसिनो ना नङाबा सबसे खम सुनानै नायजोब्बायना एबार ओंखाम जादोंसै ओंखाम जानानै जेबो मावनो हाया खामानि मावनो हाया जाना दं दा साननैसो ओमफ्राय दा खालि ओरैनो उन्दुना थागोन नङाबा माबा मोनसे जिरायना थागोन नङाबा साइडआव थांनानै दिनै सानसे जेबो खालामा आङो नङाबा जेबो गिलिर बुस्थुबो बोखांनो हाया मानो हाया जाना दं सप्तासे जाबाय दिनै जों ओरैबायदि खामानिबोथ' जेबो गैया दा आङो गामियाव थांनानै लुदु गेलेहैनि लोगोफोरजों नै फैसा लाखादों 50 थाखा ओइ साबिखौसो लायाखै आं दसे लुदु गेलेनानै कामायना लांनि दे Sorry. Go. न'आव सौफैनायजों मोनानायजों जाबाय ओमफ्राय दा मा मैगं जागोन दिनै मा ओंख्रि जागोन ना थास' बिस' थास' गोरान दंलै थास' फिसा थास' बोथ्रि ना मा होनो थास' बोथ्रि ना मा ओमफ्राय नै आनारसबो दं दा साननैसो जेबो खामानिबो मावनो हाया आङो एसे माबा मोनसे मावनो सानबाबो माने गिलिर बुस्थु बोखांनाय बा माबा मोनसे मावनो होननायबो जेबो खामानि जानाय नङा मानोना देहाया बुहुत दुरबल जाना दं दा साननैसो खालि आपेल आंगुर बेफोरखौल' जानांगोन आङो होमबासो एसे थाग्रा फैफिनगोन ओरैबायदि जाना दं नारेंसो जि जानो गोसो जायो लोमजाबा साजाबाथाय बिराद नारें जानो गोसो जायोना खिन्थु बेयाव नारें दंलै सिङाव ओमफ्राय गाबोन जागोन आं बेखौ सुमफ्राम नै गोजा कालार दंमोन ना जोंहानाव फानना जानो रं नै रेड कालारनि गोजा बेखौ जानि आङो ओमफ्राय समबोथ' गैला भिडिअखौ बारा गोबाव खालामला आङो ओमफ्राय दिनैसो रायज्लायनो एसे हाबावदों नङाबा दाखालिबावै एसेबांखिनि गोसा बुंनोनो हाया जाना दंमोन आङो नै दिनैसो एसे गोसा रायज्लायनानै हानायखायसो भिडिअखौ बानायबाय नङाबा दाखालिबावनिफ्राय ओरैनो दंगासिनो दं मानोना रायज्लायनो हाया गोसा बिदि जाना दंमोन आरो